नैजिगुथि अल इन्डिया बड'फा इउएन गल्ड कापआ दिनै जोबथा क्वार्टार फाइनाला जाबाय गाबोन समफोर साननैसोनि उनाव सेमि फाइनाला जासिगोन बे बिथिङाव नोंथांमोना माबायदि मेसेज होयो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेननायाव देग्लाय नैजिगुथि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2023 मायथाइनि दिनै जोबथा क्वार्टार फाइनाल बादायलायनाया जाना थांबाय फैगौ 16 तारिख अर्थात समबारनिफ्राय जोंनि सेथि सेमिफाइनाला जागायगोन बेवहाय फार्स्ट सेमिफाइनाल हिसाबै पार्टिसिपेट खालामगोन शिलंनि लाजं एफसि आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डिमाकुसिनि अरगें एफसि बे मोननैनि सायाव जा सेथि सेमिफाइनाल बादायलायनाया जागोन बेवहाय फुटबल जागायजेननायनि सिगां जोङो कालचार डेमनस्ट्रेशनबो जों लागोन सेमिफाइनालनिफ्रायनो फैगोन 16 तारिख समबारे बेखौ आङो नोंथांमोननि गेजेरजों जोंनि फुटबल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों जे बेलासिनि 2 बाजि जानाय लोगो लोगो जोंनि बे उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव जाहाथे नुजाथिफैयो आरो जोंनि खेलखौ जाफुंसार खालामफैयो आं नोंथांमोननि चेनेलनि हेफाजाबै जोंनि रायजो राजाफोरखौ टुर्नामेन्ट कमिटि जानानै खावलायहरनाय थाबाय दासिमाव रायजोफोरनि दोहौआ माबायदि दासिम माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंनि बे पार्टआव बे इउएन ब्रह्म होनबा मोनसे बिराद गिदिर मोनसे टुर्नामेन्ट बे अल इन्डिया जिहेतु पारमिट आरो सारा आसामावनो बयबो मिथिजानाय मोनसे गेम बेवहाय जास्ट जों इउएन ब्रह्म होदों होनबानो जोंनि रायजो राजाफोरा बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैयो आरो बेखौनो बोसोराव माला जागोन अबे डेटआव जागोन बा अबे मान्थआव जागोन बेखौ रायजोफ्रा नेनानै थाखायो बेबायदिनो दिनैसिम जागायजेननायनिफ्राय जोंनि रायजो राजानि हेफाजाबा बहुद जोंखौ हेल्प खालामदों आरो लैहोर लैहोर रायजो राजाफोरा पार्टिसिपेट खालामगासिनो दङ जोबथा एबा फाइनालनि अक्ट'आ सोलाय सोल' जानायनि सम्भाबना आदसा जोबथा अक्ट'नि फाइनाल डेटआहाय जेबो सोलाय सोल' जानायनि बारा चान्स गैया जोङो 19 अक्ट'बर अर्थात जोंहा लास्ट सेमिफाइनाला 17 आव जागोन 18 आव जोङो माखासे प्रिपारेसननि थाखाय जों सानसे गेप लाखिदों खिन्थु 19आ फिक्स 19 अक्ट'बर दासिम जाना दङ आरो बेनो फाइनाल जानायनि चान्सआव दङ नायगिरि बिथांमोननि थाखाय टिकेट बा बायदिसिना मोनसे राहा जोंथ' जेनेरेलि जिहेतु जोंहा बेवहाय अपेन फिल्ड जा जिहेतु उदालगुरिनि स्टेडियामा आन्डार कनस्ट्राक्सनाव दङ बेवहाय जेबो जोङो रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय जोङो जेबो टिकेट बेबायदि बेबस्थाखौ जोङो खालामाखै जोङो फ्रिखौनो बयनिबो थाखाय बे खेलखौ एगारदों जास्ट जोंहा मोनसे पेट्रन कार्ड जोङो कन्ट्रिबिउसन हिसाबै जिहेतु उपेन ब्रह्मआ जोंनि माहारिनि बिफा बिथांखौ मान होनाय हिसाबै बे खेलखौ जों लाखिदों आरो बिनि मुङावनो जुदि सोरबा कन्ट्रिबिउसन होनो गोसो दङब्ला बा जोङो माखासे जिरायनायनि स्टेजाव जिरायनायनि लाहार फाहारखौबो जों खालामदों बेवहाय जोङो मोनसे कन्ट्रिबिउसन कार्ड बानायदों आरो बेखौ लानो गोसोब्ला जोंनि टुर्नामेन्ट कमिटिजों जगाजग खालामब्लानो बे कार्डखौहाय जोङो होनो हागोन नेमखान्थि माबाफोर दङ नामा नेमखान्थि हिसाबै बेबायदि जोङो स्ट्रिक्ट माबा खालामाखै जास्ट बेवहाय जोङो मोनसे केटागरि वाइसआव जोङो बे कन्ट्रिबिउसन कार्डखौ बनायदों 500निफ्राय 1000 2000 बेबायदि जायनाखि डनेसन होगोन बे बड'फानि मुङाव नैबे खेलानि मुङाव बेखौ जोङो बेबस्था खालामना होनाय जादों बेयावनो जोङो उदालगुरि जिल्ला एबसु आरो जि उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन लोगोसे टुर्नामेन्ट कमिटिनिफ्राय जोंनि नैबे जि 29th अल इन्डिया बड'फा इउएन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बे बादायलायनाया जोंहा 7 अक्ट'बरनिफ्राय 19 अक्ट'बराव थुंगेगोन थामहिनबा 19 अक्ट'बराव फाइनाल मेट्चआ जागोन आरो बेनिनो जोंहा दिनै लास्ट क्वार्टार फाइनाल बेयो जालांबाय आरो फैगौ 16 अक्ट'बर आरो 17 अक्ट'बर बे साननैयाव जोङो सेमिफाइनाल जोंनि गेलेनाया जागोन आरो 16 अक्ट'बराव शिलं लाजं आरो अरगें क्लाब डिमाकुसि बे मोननै गेलेग्रा हानजानि गेजेराव बे गिबि सेमिफाइनाल मेट्चआ जागोन दा बेखायनो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायनो नागिरदों जे बै दिनखालि जेरैबायदि दिनै क्वार्टार फाइनालाव जेरैबायदि लोब लोब फैनानै जोंनि जि बादायलायनाय बेयावहाय बाहागो लाफैबाय आरो फैगौ 16 जि अक्ट'बराव जानो गोनां गिबि सेमिफाइनाल बे मेट्चआवबो लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो खावलायदों जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन मेलेमजिबि नोंथांमोन आरो मोनफ्रोमबो
राजनितिक अराजनितिक दल संगठननि दैदेनगिरि साफ्रोमखौबो जोङो नैबे टुर्नामेन्ट कमिटिनिफ्राय जोङो हांख्रायदों जाहाथे नोंथांमोना दिनै जेरैबायदि फैदों बेबायदिनो लोब लोब फैनानै जोंनि खेला गेलेनाय जि हाबाफारियाव नायफैगोन लोगोसे जोंनि जि जाखांफुंनाय गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे उत्साह होफैगोन आं बेखौनो टुर्नामेन्ट कमिटिनि जानानै आं खावलायदों सेमिफाइनाल आरो फाइनाल बादायलायनायाव टिकेटनि बेबस्थाफोर लानाय जागोन जोङो जिहेतु नैबे जे 29 अल इन्डिया बड'फा इउएन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बे बादायलायनायाव जोङो जिहेतु नैबे उदालगुरिनि सिङाव थानाय नलबारि प्लेग्राउन्डआव जों होदों दा बेयावहाय जोङो बेबायदि टिकेटनि बेबस्था खालामनाय जायाखै नायगिरि बिथांमोना फ्रियैनो नायफैनो हागोन बेवहाय बेबायदि टिकेटनि बेबस्था खालामनाय जायाखै जोङो वेल विजार बिथांमोननो जिहेतु जोङो बेयावहाय पेट्रन कार्ड बा बेबायदिनो मोनसे वेल विजार बा कन्ट्रिबिउसन कार्ड बेबायदि होदों बिथांमोननि थाखाय जोङो जिरायना नायनो हानाय मोनसे परिबेक थासारि जों बानायदों आरो मिजिंथिदों बिथांमोना फैगोन आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना टिकेट लायालासिनो जोंनि जि खेला बेखौ नायफैगोन आं बेखौ खावलायदों जे बेवहाय टिकेटनि बेबस्था थानाय नङा उदाङैनो फ्रिलि नायनो हागोन दासिम रायजोनि अनसायनाया माबायदि जोङो जिहेतु थांनाय 7 अक्ट'बरनिफ्रायनो जादों दिनै लास्ट क्वार्टार फाइनाला जिहेतु जालांबाय दा बेसिम जोङो रायजो राजानि माखासे जों अनसायनायखौ मोन्दों माखासे जों सापर्टखौ मोन्दों होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला बेयावहाय लोब लोब लैहोर हाजार नायगिरि बिथांमोना अडियेन्सफ्रा फैनानै जोंनि गेलेगिरिफोरनि गेलेनायखौ नायफैदों आरो उत्साह होफैदों बे जोंनि थाखाय मोजां साइन आरो मिजिंथिदों बेबायदिनो जोंनि गेजेराव नैबे फुटबल बादायलायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथिया थाबाय थागोन आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बेबायदिनो उत्साह होबाय थागोन आं बेखौनो आङो जिखिनि नुदों आरो बेखौनो आं हास्थायदों दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं न'आव खौरां लानो हागोन